लोगोफोर बे जाबाय बननि स्टोव बिराद बरिया नै अरा ओरैबायदि जोंखायोना थ' ब्लाव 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 जोंखायो आरो थ' बेवहायबो माने ओंख्रि संख्रि बायदिसिना संनो हायो आरो थ' पिकनिक जानायाव बिराद बेस्ट जायो आरोना। खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बेक एगेन लोगोफोर फिन खेबसे आङो दिनैहाय गोबां दिननि उनावहाय आंनि चेनेलाव आङो फैफिनबावनाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना निस्सय इन्ट्र' भिडिअ'आव नायनानै मिथिखाबाय जानांगौ ना भिडिअ'खौ थ' आङो एडभार्टाइज हिसाबै लानानै फैनाय जादों आरो आवगोलावहायबो आङो बेबायदि भिडिअ'फोरखौ माने बानायबोबाय थादोंमोन आरोना। स' जेन' हक आङो दिनैहाय आरो गोदान मडेल देखायनोसैलाय आरो बिनि उनाव आरो आङो दिन्थिबावगोन आरो फैबावगोन। थ' आङो बांद्राय गोलाव खालामा लोगोफोर दा साननैसो माने बिराद बिजि नै 7 डेसआनो थांनोसै आङो माने ओरैबायदि भिडिअ'खौनो लाबोनो हायाखै आरोना थ' ब्लगबो बेबायदि बानायनो हानाय जायाखै। मा बुंनो माने फुङाव थाङोब्लाथाय आरो बेलासियाव मोनानानैसो मोनफैयो बेबायदि अबस्था थ' बेनि थाखायनो आङो दा साननैसोआ भिडिअ बानायनो हायाखै आरो माने मेंनानै भिडिअ बानायनाया माने इमान इन्टारेस्टिं जाया आरोना थ' मेंखायो बिनि थाखायनो आङो भिडिअखौ बानायनो हायाखै। दिनै आङो एसे नैबे गोजोन बेलासि बा मोनाबिलि समावहाय आङो भिडिअ शुट खालामनाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना मिथिखाबाय भिडिअखौ मानि सायाव जागोन ना थ' जायफ्रा इन्टारेस्टेड नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो हागोन आरो इन्टारेस्टिं सोरबाफोर मोनदोंब्ला ना थ' बे बुस्थुखौ लानो हागोन आरोना। थ' आङो जि बुस्थु दिन्थिनो नागिरदों दा थ' बियो सोलिगासिनो दङ आरो मार्केटाव एभेलेबेल आरो मोजां आरोना बुस्थुआ इउज खालामनानै इउजफुल थ' आङो दा बेखौहाय दिन्थिनो थाखाय लादों। आङो आवगोलाव सुरिया स्ट'भनि बेबायदि भिडिअ लानानै फैदोंमोन थ' आरो आङो दा नैबे गोदान मडेल आरो दिन्थिगोन आरो बिनि उनावहाय आरो फैबावगोन आरोना। थ' जायफ्रा इन्टारेस्टेड सोरबाफोर गोसो दङब्ला बेखौ खाथि खालानिया ना थ' लानो हायो आरो कन्टेक्ट खालामनानै आङो स्क्रिनावहाय होगोन नङाब्ला डिसक्रिपसनाव नाम्बारखौ होनाय जागोन। थ' आङो भिडिअखौ जागायलांनोसै बारा गोलाव खालामा बांद्राय गोलाव खालामबाय थायोबा माने बरिं जायोना थ' आङो गुसुङावनो दिनै गुसुङैनो भिडिअखौ फोजोबनाय जागोन लोगोफोर। बिदिब्ला आङो जागायलांनोसै नायलांबाय थायोब्लानो जाबाय। लोगोफोर बे जाबाय ब्रेन्ड निउ नर्थ इस्ट सप्तासे हायो आरोना खनसे चार्ज होयोब्लानो बिराद बरियाखा नै मडेला नैबे मोजांसिन आरोना टप मडेल नायदो नै बिराद बरिया जोंगासिनो नै चार्ज जागासिनो थ' आं बेखौ लाइन थांबाय थ' बेयो बिराद बरियानो ओरैबायदि मोजां मडेला माने नैबेहाय नै बेयाव बारायनो हायो आरोना थ' नैबे साबसिन आरो बेहाय हमग्रा दङ हेन्डेल थ' गासिबो दंजोबो नैबेजों हाथफ्ला ओंखारलाङो माने नैबे गाहायजों थ' मोजां आरोना थ' नैबे माला बिराद बरिया बेयो नैबे उनथिंजाय नै ना थ' बेबायदि आरो नैबे टप मडेल नैबे बिराद मोजां बे साबसिन आरो सुरियानिख्रुइ नैबे मोजांसिन। थ' लोगोफोर बेखिनिखौनो आङो दिन्थिबाय। लोगोफोर डिसक्रिपसनाव चेक आउट खालामनानै सोरनोबाफोर नांगौब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन नाम्बारखौ होनानै होखाबाय। थ' भिडिअआ बेखिनियानोमोन नै बेदर एवगासिनो आरोना थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन गोजोनथोंसै।